खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। कलियाबोराव मासे गोथै गान्दा बोखांदों। सा 90 पुलिसनो 2023 मायथाइनि डिजिपिनि थुलुंगानाय बान्था। मोब्लिबनि मासुला 1.29 रां आरो फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेना 209 रां बांदों। कलकातायाव इन्टारनेशनेल ट्रेन्सलेशन डे फालिदों। क'क्राझाराव मन्त्रि बिमल बरानि नुजाथिनायाव साखोन सिखोन सिबस्रांनाय हाबाफारि लादों। माख्रा फातखिगुरि गोजौसिन गेजेर फरायसालि नब्लाङाव इन्टारनेशनेल डे अफ अल्डार पार्सन खुंदों। सा 19 बोराइसिन सुबुंखौ मान बावदों। कर्नाटकआव भारतनि फिरफिलाखौ उल्था दैखांनायनि दायाव सासे हमजादों। पाकिस्ताननि गंसे मस्जिदआव बम बेरनानै सा 65 सुबुं थैनायनि दायखौ भारतनि फारसे नारथ्रोदों। गाबोन 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीखौ लोब्बा लाखिनानै जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आइजोफोरनि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखाफारा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। कलियाबोराव जोखोम जानाय गान्दाया थैबाय। गोलाव समनिफ्रायनो जोखोम जानानै थानाय गान्दाया थैबाय। दिनै फुङाव जायगानि सुबुंफोरा गान्दानि सह'खौ बोखांनो हायो। मिथिनो हानाय बायदिब्ला काजिरङा नेशनेल पार्कनि बे गान्दाया थांनाय दाननैसो सिगांनिफ्रायनो सिलकाटआव आश्रय लानानै दङमोन। बेनि उनाव साननैसो सिगांनिफ्राय कलियाबोरनि मेनराव थांनो लादोंमोन आरो बेनि लानजायनि गाहायाव गोब्राब जोखोम जानायनि रोखा सिन दङमोन। जाउनाव गान्दानि हालोदा गाज्रि जालांदोंमोन। ओरैहाय हाग्रा बिफाननि गोनां जानाय बायदि फाहामथाय होयैनि थाखायनो गान्दाया थैनांबाय होननानै जायगानि सुबुंफ्रा अजद होदों। गान्दा जोखोम जानायनि बागै मैया खौरां बिजोङाव फोसावनायनि उनाव काजिरङानि हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा थांनानै खौरां लाहैदोंमोन। नाथाय बै गान्दाखौ दिनै फुङाव थैनानै थानाय हालोदाव नुनो मोनो। मख'नो गोनांदि आसामनि गं थसेयारि गान्दाया आसामनि अनगायैबो बुहुमनि गेजेरावनो मोननो थाङि आरो गोमालांनो लानाय रोखोमसे जुनार। बे मोननो थाङि आरो गोमालांनो लानाय जुनार गान्दाया फलानफोरजों सिखार खालामजानायनि अनगायैबो सम सम थि रोखोमै फाहामथाय मोनैनि जुनै थैनांगौ जायो। गं थसेयारि गान्दानि बिबाङा जोबोद खम जानायनि थाखाय रैखाथि होनायनिबो गोनांथि। बेखौ नोजोर होनानै आसाम सोरखाराबो माखासे बिथांखि आरो राहाफोर लागासिनो दङ। आसाम पुलिसनि सा 90 अफिसार आरो जवानफोरनो 2023 मायथाइनि डाइरेक्टरेट जेनेरेल अफ पुलिसनि कमेन्डेसन बान्था एबा थुलुंगानाय बान्था। आसाम पुलिसनि गायसनथाइ सान फालिनायनि सिगां सनिबारखालि उलुबारियाव थानाय गाहाय मावख'निफ्राय बान्था मोननो हानाय जवानफोरनि फारिलाइखौ फोसावदों। गासै सा 90 पुलिस अफिसार आरो जवानफोरनि गेजेराव साबानो गल्ड कमेन्डेसन मेडेल आरो सा 85नो सिलभार कमेन्डेसन मेडेल होनानै थुलुंगा होदों। मख'नो गोनांदि गावनि मावबिबानखौ मोजाङै आरो सांग्रांथियै मावफुंनायजों लोगोसे बाखनायथाव खामानि मावनायनि थाखाय डिजिपिआ बोसोरफ्रोमबो पुलिस अफिसार आरो जवानफोरनो थुलुंगानाय बान्था एबा कमेन्डेसन मेडेलखौ होनाय जायो। बबेखानि डिजिपिनि गल्ड कमेन्डेसन मेडेल मोननो हानाय पुलिस अफिसारफोरा फारियै आइपिएस अनुराग अग्रवाल, आइपिएस मुजिबुर रहमान, एपिएस सिंहराम मिली, एपिएस मइदुल इस्लाम आरो कपिल पाठक होननानै शिलंआव फोरमायदों। रायजोआव फिन बेसेन बांदों। अक्ट'बर दाननि गिबि साननिफ्रायनो रायजोआव मोब्लिबनि मासुला बांदों। रिपर्ट बायदिब्ला मोब्लिबनि मासुला मोनफ्रोमबो इउनिटआव 1.29 रांसिम बांदों। दिनैनिफ्राय गोहोम गोग्लैदों बे गोदान निरिगा। फोसावथाय बायदियै न'आव बाहायनाय 0निफ्राय 300 इउनिटसिम 30 फैसायै, 301 निफ्राय 500 इउनिटसिम 50 फैसा आरो 500 इउनिटनि बांसिन मोब्लिब बाहायोब्ला मोनफ्रोमबो इउनिटआव 1.29 रां बारायदों मोब्लिबनि मासुला। मख'नो गोनांदि फालांगियारि आरो दारिमिनारि खोन्दोआव मोब्लिबनि मासुला मोनफ्रोमबो इउनिटआव 1.29 रांसिम बांदों। बे गोदान निरिगा फालांगियारि बिथिङाव दिनैनिफ्रायनो गोहोम गोग्लैबाय। ओरैहाय मोब्लिब मासुलजों समान समानै फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेनाबो बांदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सिगांनि बेसेननिख्रुइ 209 रां बांदों फालांगियारि सिलिन्डारनि बेसेना।
शनिबारखालि कलकातायाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै फालिदों इन्टारनेशनेल ट्रेन्सलेशन डे एबा मुलुगनां रावस्लाय सान। कलकातानि सानजा ओनसोलाव साहित्य अकादेमीनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों शनिबारखालि इन्टारनेशनेल ट्रेन्सलेशन डे फालिनाय जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे हाबाफारियाव बर', असमिया, बांला, सान्थाली, मैथिली, उड़िया, मणिपुरी आरो नेपाली रावनि खन्थाइ फरायथिनाय हाबाफारिबो लायो आरो गुबुन गुबुन रावनि खन्थाइगिरिफ्रा गावबा गावनि खन्थाइखौ बे बां रावारि हाबाफारियाव फरायथियो। बबेखानि गागि खन्थाइगिरि अरबिन्द उजिरा बर' रावनिफ्राय गावनि खन्थाइखौ फरायथियो। रिपर्ट बायदिब्ला कलकातायाव खुंनाय इन्टारनेशनेल ट्रेन्सलेशन डे फालिनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि तरेन बर', माधव कौशिक, डक्टर श्रीनिवास राव, दिगन्त बिश्व शर्मा, सोनाब बेंगलनि जर'खा थुनलाइगिरि सुबोध सरकारजों लोगोसे गोबांसा गागि लिरगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान 2 अक्ट'बरजों लोब्बा लानानै दिनै रायजोनाङै स्वच्छ भारत अभियान एबा साखोन सिखोन सिबस्रांनाय हाबाफारि लादों। बेबायदियैनो क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'नि लांगोनायावबो क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव सिबस्रांनाय हाबाफारि लादों। क'क्राझार जिल्ला इउपिपिएलनि बानजायनायाव लानाय सिबस्रांनाय हाबाफारियाव आसाम सोरखारनि केबिनेट मन्त्रि बिमल बर'आ बाहागो लायो। बबेखानि बे हाबाफारियाव बाहागो लाबावनो हादों बिटिआरनि गाहाय प्रमद बर', सानजा क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए सुरेन फुकन, हेमाक ठाकुर, बिटिआरनि इएम उइलसन हास्ता, क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो इउपिपिएल दोलोनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि गुबुन गुबुन बिबानगिरि सोद्रोमाफ्रा बाहागो लादोंमोन। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा माख्रा फातखिगुरि गोजौसिन गेजेर फरायसालियाव इन्टारनेशनेल डे अफ अल्डार पार्सन खुंनायजों लोगोसे सा 19 बैसोगोरासिन एबा 80 बोसोरनि गोजौआव थानाय बोराय एबा बुरैसिन सुबुंखौ मान बावदों। बिजनी जिल्ला बर' सेनियर सिटिजेन फरामनि बानजायनायाव दुलाराय बर' सेनियर सिटिजेन फरामा बे हाबाफारिखौ खुंदों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' सेनियर सिटिजेन फरामा देग्लाय नैथि खेब बे इन्टारनेशनेल डे अफ अल्डार पार्सन डेखौ खुंदों। अदेबानि थांनाय 75 बोसोर सिगाङावनो राष्ट्र संघनि जेनेरेल एसेम्ब्लिया बे इन्टारनेशनेल डे अफ अल्डार पार्सन डेखौ फोसावदोंमोन। दिनैनि बे इन्टारनेशनेल डे अफ अल्डार पार्सन डेआव मान बावजानाय बैसोगोरा सुबुंफोरनि मुङा फारियै पुलिचरन बसुमतारी, बलेन्द्र चन्द्र बसुमतारी, समेरन्द्र बसुमतारी, मुस्रिमा कामिनेश्वरी बसुमतारी, कालाराम बर', हरेन्द्रनाथ बसुमतारी, भद्रेश्वर बसुमतारी, मंगल चन्द्र बसुमतारी, उमानन्द ब्रह्म, निबारन चन्द्र ब्रह्म, लालमहन बसुमतारी, देवेन्द्रनाथ बर', बानारु बसुमतारी, सतीश चन्द्र बसुमतारी, मनेश्वर बसुमतारी, एकान्ताराम ब्रह्म सानहारि, आनन्द चन्द्र दैमारि। पद्मश्री डक्टर मंगल सिंह हाज'वारिनि मासि दैदेननायाव खुंफुंनाय बे मेहेरगोनां हाबाफारियाव बिजनीनि सोलोंथाइगिरि बारग' एमएलए कमल कुमार ब्रह्म, जनकलाल बसुमतारी, गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म, लेङाइ आफादगिरि सन्तला बसुमतारी, बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी, गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी, माख्रा फातखिगुरि गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं मंगल सिंह दैमारि, बिएसनि बारग' इएम बलराम ब्रह्म, बिमल बसुमतारी, बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि मनेस्वर बसुमतारी, बिजनी जिल्ला बर' सेनियर सिटिजेन फरामनि आफादगिरि पुलिचरन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पमेश चन्द्र आरो गोबां मानगोनां सुबुंफ्रा बाहागो लादोंमोन। कर्नाटकनि उत्तरा कन्नाडा जिल्ला शिरसी नोगोराव अमर फारुक मुंनि सासे सुबुङा भारतनि फिरफिलाखौ गावनि न'आव उल्थायै दैखांनायनि जाहोनाव कर्नाटक पुलिसजों एरेस्ट खालामजादों। कन्नाडा जिल्लानि एसपिआ मिथिहोनाय बायदिब्ला अमर फारुकनि हेंथायै एफआइआर होदोंमोन। बेनिखायनो पुलिसआ भारतनि फिरफिलाखौ लाजि फोनांनायनि थाखाय आइपिसि सेक्सन 2 नि जोहै एरेस्ट खालामदों आरो केसखौ नायबिजिरनो लाबाय होननानै मिथिहोदों। पाकिस्ताननि बेलचिस्तान प्रभिन्सआव मस्जिदनि सिङाव सुइसाइडेल बम बेरफ्रुनानै सा 65 सुबुंनि जिउ खहा जानायनि दायखौ भारतनि संगालिफोरा लोब्बा दं होननानै पाकिस्ताननि केबिनेट मन्त्रि सरफराज बुगटिया बुंदों। मख'नो गोनांदि पाकिस्तानाव थैनायफोरनि गेजेराव पुलिसनि सासे डीएसपीबो दङमोन। थैनाय डीएसपीनि मुंखौ नवाज कास्करी होननानै मिथिहोदों मास्टां सहरनि स्टाफ हाउस अफिसार जावेद लाहिरिया। मख'नो गोनांदि मस्जिदाव बम बेरनानै गोबां सुबुंनि जिउ खहा जानांनाया पाकिस्तानाव गोदान बाथ्रा नङा। मानो होनोब्ला बेनि सिगाङाव गोबां खेब जाखांबाय बेबायदि जाथाया।
बीर जोहोलाव क'अपारेटिभ ससाइटिनि बानजायनायाव गाबोन 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीखौ लोब्बा लाखिनानै जारागुरि गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव आइजोफोरनि मोनब्रै हानजानि सानसेयारि जोलुर बादायलायनाय खुंफुंनो साखा-फारा जानायखौ नुनो मोननाय जादों। बे जोलुर बादायलायनायाव फारियै एभेलेन्सी क्लाब पाटगाव, विवेकानन्द क्लाब आलिपुर, क'क्राझार साई आरो धुपधारा गवालपारा हानजाफोरखौ बाहागो लागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। बेनि थाखायनो रायजो राजाफोरखौ बे सानसेयारि आइजोफोरनि जोलुर बादायलायनायखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय खावलायहरदों खुंफुं आफादा। लोगोसे बे जोलुर बादायलायनायखौ जेबो बेसेन होनाङा जासे रायजो राजाफोरा नायनो हानायनि सुबिदाखौ मोनगोन होननानै फोरमायबावदों बानजाय आफादा। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।